खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों खिलिखां ब्रह्मआ बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया बुंदों हाग्रा फोजोबस्रांनायाव माब्लाबाबो कमप्रमाइज खालामा हाग्रानि बेलायावथ' कमप्रमाइज होननाय बाथ्रा गैखाया सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोनदों बिपिएफआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय बिटिआर गोरोबथायाव साख्रि होनो हानायनि जेबो बाथ्रा लिरनाय गैया बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया बेफोरो जेबो मिन्थिया खारन बिटिआर एकर्डआव खुनु लिरनाय गैया जे बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआरनि अथरिटिया साख्रि होनो हागोन होननाय बेहाय जेबो गैया ओंखायनो बिथांमोनहा बिनि सम्पर्के गुरुत्वबो गैया बाक्सा जिल्लानि गबदनायाव पुलिसा हरखाब संदाननानै पिस्तलजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ हमदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुंदों फैगौ बिसायख'थिनि थाखाय दिनैनि मेलावनो बिपिएफ दलआ जोबथा थांखि लादों मुथते आजिर दिनाव जितु डिसिसन हितु हाउसर डिसिसन लवा बेखौ आमी उल्टा फाल्टा करिब नोवारो मावरिया गथ'फोरनि थाखाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया 4 लाख रां मदद होदों আৰু তেওঁলোকক সাপোর্ট লাগিছিল মই মোৰ তৰফৰ পৰা 4 লাখ টকা আজি তেওঁলোকক অৰ্পণ কৰিছো চেক आसाम गौरव बान्था मोननाय धरनीधर बर'आ बुंदों लाइमोनफ्रा हाग्रा रैखाथि होनायाव सिगांबोनांगौ एखौनो फोरमायनो लुबैयो खाथि खालानि गामि मानसिनिफोरा सबनो जुदि लोगो जानानै जिब जानुवार दंफां लाइफांफोर जुदि संरक्षण होयो नङा बेखौनो फैनाय उन जिउफोरा बेयो मोजांके जिरायना थानाय मोनसे मोजां राहा मोनगोन बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारिया चिराङाव सानसेयावनो मोनद' लामा बेखेवनानै होदों जोङो दा गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों माने सिगां समावथ' लामाया जोंना बेबायदि नङामोन दा साबसिननिफ्राय हामसिनाव फैनानै दङ आरोखि दा ट्रेननिफ्राय जोबोद खस्थ' मोनदों जोङो बिराद बाथौ आरज आरो खेरायाव एमएलए जयन्त बसुमतारिया बाहागो लानानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि रायमना माहारियारि हाग्रामायाव वर्ल्ड वाइल्ड डेजों लोब्बा लाखिनानै सावरायनो खुंदों जोङो रायमना वेस्टार्न रेन्जनि बानजायनायाव आरो अरायनायनि हेफाजाबजों बे रायमना कमिउनिटि हलाव वर्ल्ड वाइल्ड डेखौ जोङो अबजार्भ खालामदों बिकेडब्लिउएसनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारिया बुंदों जोंनि हारिनि थाखाय मावनो सदबांसा लानाया दिनैसिमबो जाफुङाखै जिउ लामायाव जोङो हाबा मावबोनायफ्राव जोङो मोगा मोगि खैनायफोरजों सौसिबोबाय दिनैबो जोंनि गेजेराव जेंना जेथोफ्रा जोबाखै दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै गोजोन्थों